बिनानावा जाहैबाय दा सोरनि बिहामजो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म मोनथिगौ नङा होमब्ला रेडिअ आर्टिस्ट जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि बिहामजो बर्थमान जोबोद माने बाख्नायथाव साबायखर थाबाय आरो लोगोसे जोङो गांसे मान बिलाइजों बिनानावखौ जोङो मान बावनो नागिरदों मान होनो नागिरदों मान बिलाइखौ आङो होफैनो खावलायबाय फरायनायाथ' खेबसेयानो फरायना होलायला नङा होमबा आं होनो खावलायबाय दे फट' लादो जोंनि खावलायनायखौ मुसलपुर जिल्ला बिसारि खावलायनायखौ बिखायाव बजबनानै अथ' गोजाननिफ्राय क'क्राझारनिफ्राय खस्थ' खालामनानै जे नुजाथि फैबाय नोंथांमोननि सिगाङाव जोंबो बिनानावखौ जोङो लाबोनानै देखायनो हाबाय बे जोंनि बिराद प्राउड फिल दा बिनानाव माबाफोर जोंखौ मा बुङो रायो ना मायो ना मा साबायखर बावो फंनैसो बुंदो हेल' मुसलपुरनि रायजो राजा नोंथांमोन माथो बयबो सिरिजोब आखाइखौ दे माथो बयबो माथो सिरि एसेबो रंजानायखौनो खोनायासै आं दिनै ना दिनै मानिबासो दुखु जानानै दं नोंथांमोनहालाय दुखु नङा दा गिबियावनो दाख्लैबावैसो जालांनाय जोंनिनो जुबिन दानि रुंसारि जालांनायाव गोसो गोरबोनिफ्राय जोबोद दुखु थाबाय मुसलपुर डिस्ट्रिक्ट बिसानि दैदेननायाव दिनैनि बे थार्ड गेट टुगेदार हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनिनो मानगोनां बिसानि दैदेनगिरि बिथांमोन जोंनि बर' आर्टिस्ट बिथांमोन आरो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय आरो अननायखौ जासिहरनाय जाबाय दिनै बुंनो थाङोबा दिनैनि बे दिना आंनि थाखाय मोनसे मेम'रेबल डे आङो एसेग्राम अननाय मोनगोन होननानै आङो सानाखैमोन दिनै नोंथांमोनहा बेयाव लोगो हमनो थाखाय एसेग्राम लोब फैदों बेखौ नुनानै जोबोर मोजां मोनदों मुसलपुराव गोबां आर्टिस्टफोर दङ जायखौ आं दिनैसिम जोङो सिनेमायावहाय ज' खामानि मावलायोबाबो लोगो मोनफेराखै बांसिनखौनो लोगो मोनाखै मानो होनोबा सोरनाबा आंना दिनै शुटिं थायोबा सोरनाबा गुबुन दिनाव शुटिं जायो बयखौबो लोगो मोना नाथाय दिनै बयखौबो बेयाव लोगो मोनफैजोबनो मोननानै गोसोआ जोबोर गोजोननाय मोनदों बेवहाय जोङो ज' फैनानै सोरबाया बेयाव मोसाफैदों सोरबाया मेथाइ खनफैदों गावबा गाव टेलेन्टखौ देखायफैदों गावजों गाव मोगा मोगि रायज्लायनो खाबु मोनदों दा बेफोरखौ नुनानै आंनि गोसोआ माने ओरैबायदि मोजां मोनदोंखि आङो आंनि मोजां मोननायखौ नोंथांमोननि गेजेराव बुंफुंनानै लानो हानाय नङा नोंथांमोनहा जोंनि बिसाखौ जेरै फोथांनानै लाबोदों गोदो गोदायनिफ्रायनो बेबायदिनो जाहाथे जोंनि बिसाया अरायसम थांनानै थाबाय थायो आं बेखौनो मिजिंथियो आरो आं मा बुंबावनो दिनै आंना हनै बयफ्रेन्डआनो एफाग्राम खोथा बुंनानै थांबाय नोंथांमोनहा मिन्थियोना मिन्थिया आदा मेन्डेला आंनि बयफ्रेन्ड सिमलानि बिराद गोथाव खोथा बुंनो रोङो बे रायजोफोरनि सिगाङाव खिन्थु गावनो डेन्जार बियो लाइन मारिनायाव मिथिगौ ना रायजोफोर बियो ना दा आंखौ थांनानै फन हरबावगोनसो सना नै 10थासोआव फन हरो बे सामफ्रामबो आंखौ डिस्टार्ब खालामो उन्दुनायनि सिगां सना उन्दुबाय नै नोमबाजैया दे जोंहा एसे रायलायनोसै बिदि होननानै बियो दायो फन हरबावगोन बे दा थांनानै आं खिन्थाहरगोन र' गाबोन आङो फेसबुकआव एसे अनलाइन जानानै खिन्थागोन दे रायजोफोर बिनिफ्राय आरो नै बेखौ होनबावगोन बे 50,000 मोनदों होन्दों नामा आदाया दा 50,000 मोननायजों गाबोन गेलेमफुआव थांनो लिंबावगोनसो बे आंखौहाय
थांगोन दे ज' बेरायनांगौ होमबा दिनै आङो बयनिसिमबो आङो गोजोननायखौ बावहरबाय बेफोरबायदि प्रग्रामा जाहाथे जोंनि गेजेराव आरोबाव खेबले खेबले जाबाय थायो आं बेखौनो आसा खालामो एसेयावनो आङो दिनै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों रोजा रोजा साबायखर थाबाय बिनानावनिसिम बिनानावखौ एसे ड्रेस चेन्ज खालामनानै देलायनो थोनहरबाय दसे उनाव जोङो मोसानो